खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 फेब्रुवारि बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव धोन दौलत बांनो हागौ। थाबथाना थानाय गासै जेंनाफोरा जोबस्रांलांगोन। वृष राशि। गोसोनि साननायखौ बुंथिना लानो हानानै गोसोखौ सान्थि मोनगोन। बयजोंबो गोरोबलायना थागोन। मिथुन राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना गिखांबाय थागोन। उसुखुथुजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। गावनि सांग्रांथि गैयैयावनो देहायाव बेराम सोमजिनो हागौ। असान्थिजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। दिनै नोंथाङा जानाय लोंनायाव बाहागो लाफानो मोनगोन। रंजा खुसिनि सान जागोन। कन्या राशि। नोंथाङा थांखियाव जाफुंसार जानो हागोन। नखराव बयनिबो रंजाखांनाय फैगोन। तुला राशि। सानै हयै खामानिखौ मावाब्ला मोनखानाय खामानिखौ खोमाना लाफिननांगोन। गोसोआ दुखु मोनगोन। वृश्चिक राशि। जेखि हाबा मावा मानो गासैयावबो खहा गोनां जागोन। जोबोरैनो दुखु दाहा सहायनांगोन। धनु राशि। गावनि आंगोजों अनलायना थानो हागोन। नखर संसाराव गोजोन फैगोन। मकर राशि। माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ। नोंथाङा गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। कुम्भ राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। रांखावरि आरजिना लानो हागोन। मीन राशि। देहायाव सानाय सुनाय बेराम सोमजिनो हागौ। गोजोन गैयै थासारि जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। नैरोजा 25-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288, 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।